गोरबोनि अननायखौ जासिहरबाय। थांनाय साननैसो सिगां जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि XBLT वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि बिथां सनेस्वर बसुमतारिया आंनि सायाव बा जोंनि लोगोफोरनि सायाव माखासे एलिगेसन लाबोनायनि एगेन्स्टआव जों माखासे खेंफोरथि होनो नागिरदों जे बिथाङा ओरैबायदि भाषा माने ओरैबायदि शब्द बाहायदों दाखालि बे फाफि वार्ड बाहायदों बियो। जों सोंदोंमोन बिथांखौ जे फाफि वार्डनि एन्सारखौ नों माब्ला होनो होनना बुंदोंमोन दाखालि आं। बिथाङा दिनैसिम होआखै। बेनिखायनो आं बिथांखौ दिनै बुंनो सानदों जे फाफि सोदोबखौ गामिनि जाम्बा जाम्बि रायजो राजाफ्राबो आजिखालि बाहाया। बे सोदोबखौ इउज खालामा। दिनै बे सोदोबखौ सोर इउज खालामो? बे जौ फाग्ला मानसिफ्रासो इउज खालामो। बेनिखायनो आं बिथांखौ गुरैयै खावलायहरदों जाहाथे भबिष्यत बेबायदि आंखौ पार्सनेल एटेकबो खालामनाङा आरो बेबायदि भाषाखौ बाहायनाङा। आं दिनै नुदों सेम बिथां हाग्रामा महिलारि आरो बिथां सनेस्वरनि जिथुनिखि कमेन्ट जिथुनिखि स्टेटमेन्ट आं एखे नुदों। बिथांमोननि बे स्टेटमेन्ट होनाय बायदिब्ला गावजों गाव बुलायनानै थैनायनि अनगायै जेबो गैया। जे बे जौगानाय बोथोराव जौगानाय बे समाव रावबो बेबायदि भाषा बाहाया। बेनिखायनो दिनै आरो आंखौल' नङा जोंनि लोगोफोरखौबो बिथाङा माखासे स्टेटमेन्ट होदों जे जेनेबा एरख'जानाय बा गाज्रि गाज्रि बिदिनो माबा माबि बे आफादाव दाय मावनानै माबादों बा आफादनि नाम लानाङा XBLTनि नाम दाला होनना बुंदों। बेनिखायनो आं बिथांखौ बुंदों जे बिथाङा जोंनि आइ कार्डखौ IGPनाव थांनानै दानना फैथों बियो। दाननानै सार्टिफिकेट लिरना लाबोथों जे नोंसोरो XBLT नंला दिनैनिफ्राय जे दिनै नोंथांमोननो आं सार्टिफिकेट लिरना लाबोबाय बे खामानिखौ मावथों बियो। आरो जोंखौ बुंदों एरख'जानाय। जोंखौ माब्ला एरख'खो? मा टाइमाव एरख'दोंमोन? मा सममोन? बेनि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ बिथाङा। आरो माखासे मानसि जोंनि सानैसो मानसिखौ बियो बुंदों बे राजेन। बे राजेनखौ माबा आं मोजां गोसोआव गैला। बिथांखौ बाङालि हिन्जाव लानायनि ना मानायनिबा माने होनना बुंदों बियो। खिन्थु प्रथम बिथाङा जे सासपेन्ड जादोंमोन जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बे समाव आफादा जेब्ला दंमोन बेयाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट नङामोन दरं डिस्ट्रिक्टमोन। दरं डिस्ट्रिक्टआव बिथाङा नारि केलेंकारियाव बिथाङानो प्रथम एरख'जानाय। आरो बिथाङा जे आंखौ पार्सनेल एटेक खालामदों बेहा जेबो आंखौ पार्सनेल एटेक खालामनायनि अधिकार गैया। आंहा जेबो दाय गैया। आंखौ बुंदों बे बिहावनि हायाव थादों। आरो बिहावनि हायाव आं मियादि हायावसो दं। बिथांनि हायावथ' आं गैया। बेनिखायनो ओरैबायदि जघन्य भाषा बाहायदों आरो ओरैबायदि लाइनजों लांदों बिथाङा जे गावसो ओरैबायदि दाय दं बेहा। सिगाङाव बे माइरंनि केसाव बिस्रा बिगुमै महेश MLA आरो दायो प्रेजेन्ट MLA आरो बिथां माइरं बिसोरो माबा खालामदों माइरंखौ बिसोरो साइड खालामनानै माने सिखाव बायदियै माइरं फानखोमादों। बे माइरं फानखोमानायनि एगेन्स्टआव मेजिस्ट्रेटआ बिसोरखौ केस होनानै लकआपआव सोना दोनदों। 12 घन्टानि उनाव जों फैनायनि उनावसो बिथांमोनखौ हगारदों। होमबा बिथाङा जे आंखौ पार्सनेल एटेक खालामनायनि जेबो अधिकार गैया। आं आरो माखासे बुंनो खोथा दङ जेनेबा जोंनि लोगोफ्रा बे स्टेटमेन्टखौ होगोन। आं दिनै बिथां माबाखौ दिनै बिथाङा अरिजिनेल जोंनि XBLT बिथांनि चेकनि फैसाखौ 2 नम्बर खालामनानै क'क्राझार स्टेट बेंकआव डुप्लिकेट साइन होनानै बिथांनि फैसाखौ बख'दों सुनिल ब्रह्म। आंनि खाथियाव दं बिथाङा बुंगोन दिनै। बुंगोन दे। सनेस्वर आदाया आंनि फैसाखौ बख'ना जादों। फैसाया जायो 50,000मोन। बेयो सोबख'नाय खानायखौनो आं बख'ना जादों आरो सनेस्वर आदाया। आंनि आं दुखु मोनदों आं गैयि मानसि गथ' गथाय दं आंहा। बे 50,000 थाखाखौ मोनोमोनबा आं बुहुद रेहाय जागौमोन। बिथाङा बेबायदि खालामनो बुंबावदों आरो बिराद दामावदोंमोन आरो 50,000 बे सानदों बिसोर गभर्नमेन्टआ होनाय फैसाखौ थारमाने नोंथांनि मुङाव मुंसाया सोरनिमोन? मुङा आंनि एकाउन्टआ सोरनिमोन? आंनि एकाउन्टस नङा बे सानदों माने कारेन्ट चेक होदोंमोन। राननाय नालाय चेक होदों। फैसा खबर मोनदों ना मोनाखै बे फैसा दिहुननाय समाव? जों मोनाखै आं न'आव थाबाय थायोमोन। आं गैयि मानसि हाजिरा मावो जाग्रा मा हाजिरा गैयि मावो सोलिथों बे रोखोम माने जाम्बा मानसि आं बेखौ रोङामोन नालाय फात्ता मोनासै आरो उनावसो खबर मोनबाय बेबायदि दिहुनखांनानै फैसाखौ होफैदोंना होफैयाखै दिनैसिम गैया। दिनैसिम गैया। नोंथाङा मा फोरमायनो सानो बिनि सायाव जिहेतु नोंथांनि रांखौ दिहुनना जाबाय बिनि सायाव मा बुंनो सानो नोंथाङा? माने बिदि मावनाङामोन आरो बे जि जाबाय जानायाथ' जाबायानोसै दा बहा होबावनो बे आंनोथ' बे होखायानोसै आरो भबिष्यत बिदि दा मावथों आरो माखासे गोबां बेबायदिनो एक्स ग्रेसिया जोंनि जेनेबा न'खरफ्राव थैजानाय माखासे मुंख्लं जालांबाय जोंनि गेजेराव
बेफोरनि फैसाखौबो बिथाङा बख'नानै जाबावो बिदिनो गोबां दिनै माखासे जेल जानाय माखासे मुंख्लं जालांनाय बेफोरनि नामाव चेक जादोंमोन गेजेर गेजेर चेक हरदोंमोन बिटिसिनिफ्राय इस्यु जादोंमोन बे चेकआ बिथाङा बेफोर फैसाखौबो गेजेर गेजेर बख'ना जादों दिनै मानसिफोरखौ आलाय आथानि खालामदों थांलाय फैलाय आरो बिथाङा मोनसे खोथा बुंदों दाखालि मोनसे स्टेटमेन्ट होदों दे जे हाग्रामा महिलारिया माने रिहेबिलिटेसन होगोन बा माबा मोनसे होगोन होननानै बिटिसिआव माबा बिएलटिआव लिंना लाबोआखै बे खोथाखौ बुंदों दै आं नंगौ थिगानो दं जे हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनो रिहेबिलिटेसन होगोन मा होगोन होननानै लिंना लाबाय थिगानो दं खिन्थु इलेक्सन फैबा जोंनि सादा सिदा बे एक्स बिएलटि वार्कारफोरखौ मा खालामो एकाउन्ट्स बियो ओमफ्राय आई कार्डखौ जेरेक्स बियो बिथांमोना हाजिरा मावनानै जायो बेस्रा गोजानाव थायो जेब्ला 17 बोसोर एमपि इलेक्सन फैयो एमसिएलए इलेक्सन फैयो बेनिफ्राय एमएलए इलेक्सन फैयो बै समफोराव बिथांमोना मा खालामनो हायो जोङो रिहेबिलिटेसना मोनसिगोन होननानै बुङो बेनिफ्राय नोंथांमोननि एकाउन्ट्सखौ जेरेक्स लाबो आरो आई कार्डखौ जेरेक्स लाबो होनना बुङो बिराद हाहाकार जानानै जोंनि मानसिफ्रा होफैगासिनो दं खिन्थु दिनैसिम थाइसेबो फैसा होनो हायाखै होमबा बिथाङा बै सोदोबखौ बोरै बाहायनो हाखो बियो जे हाग्रामा महिलारिया जे माने रिहेबिलिटेसन होगोन बा माबा मोनसे होगोन होननानै बिएलटिआव जइन खालामाखै होनना बुंदोंमोन खिन्थु दिनैबो जों बुंनो हायो जे हाग्रामा महिलारिखौ कौटिक कारापसन खालामदों बिथांखौबो जों कौटिक कारापसन खालामथों होननानै जों बिएलटिआव जगदान होआखैमोन बेखौ जों दिनै स्पष्ट भाबै बुङो आरो एक्स बिएलटिनि जानानै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ मोनसे बुंदों आंनि सोदोबखौ बियो नट खालामनानै बुंदों बियो बिथाङा बुंदों जे प्रमद बर'खौ अनिल मसाहारिया डायनामिक होनना बुंदों बेवहाय आहा मा जायाखै आङो दिनै प्रमद बर' सारा मोजां खामानि मावनायखाय बिथाङा डायनामिक होननानै आं बुंदों दिनै जौ लोंनाय आरो गाइखेर लोंनाय बेयाव डिफारेन्स दं फाराग दं बेनिखायनो आं दिनै प्रमद बर' सारखौ बुंदों जे बिथाङा डायनामिक लिडार आरो सिस्टेमेटिक जाय मावगोन बेनो डायनामिक बेनो आरो महिलारिया साबसिन लिडार ना मोजांसिन लिडार बेखौ गासैबो रायजो राजाफ्रा मिथिगौ दिनै प्रमद बर' सार आरो हाग्रामा सार बिथां सानैखौबो दिनै नायगासिनो दं रायजो राजाफ्रा बिनि रिजाल्टखौ साननैसोनि उनाव रायजो राजाफ्रा होनो थांगासिनो दं जों बुंबा बारा बुंनाय जागोन हाग्रामा महिलारिया मोजांसिन ना प्रमद बर' सारा मोजांसिन बिनि रिजाल्टखौ साननैसोनि उनाव सायख'गोन रायजो राजाफ्रा सायख'गोन बेनो आरो गिबियावनो आं बिथां मिडियानिसिम आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनायखौ बावहरनाय जाबाय दा बेयाव मा बुंदों मिथिगौना सनेस्वर पेटला जितु माने उदालगुरि जिल्ला एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनि सासे चेयारमेन बिथाङा चेयारमेन जानानै माखासे खोथाफोरखौ बिथाङा मिसलिया खोथाजों लांगासिनो दं जोंखौ मोजां मानसि नङा बियो गुन्दा मिस बियो हाग्रामानि देरसिन फिसाज्लाया बिनो मोसौ जानाया मोजां मानसि सभाब नङा बियो दिनै जोंखौ 16-17 बोसोर फज'नानै दोनबाय बहाथो जों मा मोनखो जों मा मोनजाखो आरो जों इउपिपिएलआव जइन जानायनि खोथाखौ बिथाङा मानो गाज्रि मोननांगौ जाखो बे जोंनि गोसोनि बाथ्रा गासैयाबो सारा इन्डियायावनो लिबार्टि दोङो मोनथाय दोङो बेफोरखौ बिथाङा बुंनो गोनां खुनु खोथा गैया जितु माने बिपिएफआव राजनितिक पलिसि गेलेनानै जि फैसा मोन्दों बेखौ जागासिनो जा जोंनो होआबाबो जोंहा जेबो आपत्ति गैया जों बिख'नानैबाबो जों सोबख'नानैबाबो बिथांनियाव न'आव थांनानैबाबो जोङो बिनानै जों जायाखै खिन्थु बेखौ बिथाङा मिथिगौ खिन्थु जोंखौ दिनै मानो नेग्लेक्ट खालामदों आरो जोंनि लोगोफोरखौ एक्स बिएलटिखौ वेलफेयार ससाइटिनि एक्स बिएलटिफोरखौ बिथाङा मा बुंदों जे बिथांमोना 2 नम्बरना मा जोंखौ जे सासपेन्ड खालामदों कार्ड दङ जोंहा 2 नम्बरि ना 1 नम्बर ना 0 नम्बर ना 2 नम्बर जों कार्ड दङ आरो बेवहाय जोङो दिनैसिमबो जोङो एक्स बिएलटि महराव जों दङ खिन्थु नाथाय जोंखौ दिनै मिसुलिया खोथाजों लांनानै जोंखौ 2 नम्बरि एक्स बिएलटि होननानै बुंदों जोंखौ सासपेन्ड खालामदों होनना बुंदों बिथाङा जोंसो सासपेन्ड जाजादों जोंसो खालामदों बिखौ बेनिखायनो नै गाबोन समफोरनि गेजेरावनो उदालगुरि जिल्ला एक्स बिएलटि वेलफेयारनि चेयारमेनखौ बिबानखौ बिथाङा एंग्लायनांगौ आं बेखौनो सोंखारदों जाहाथे जानला मानला खोथाफोरखौ बानसावलाबायनाङा जानला मानला खोथाफोरखौ बुंनाङा आरो बिथाङा गावनि खुगाजों मोनसे
सोदोब बाहायबावदों बियो बिराद दुखु मोनदों जों गावनि गथ'फोरखौनो जायफोरा साख्रियाव थांबाय जायफोरा अफिसियेल खामानि मावबाय बिथांमोनखौ 2 नम्बरि होननानै बुंबावदों बेथ' बिराद गाज्रि अयनाय जादों मानो बुंनांगौ बियो मा मोन्थाय दं दा गावनि खुगावनो बियो जामब्रुना लादों केस जागोन बियो डिफामेशन केस जागोन बियो डाइरेक्ट का जेला माने साख्रि मोननाय मानसिफोरा 2 नम्बरि साख्रि मोनजोबदों होननानै बिथाङा जे मेनसन खालामबाय थादों बा बुंबाय थादों बा फोरसावबाय थादों बे खोथाखौ बियो गावनि खुगानिफ्राय मालाबाबो दिहुननो हायामोन बियो बिराद गाज्रि वर्ड जादों बियो सोदोब जादों बेनिखायनो जों खावलायदों जायफोरा साख्रि मावगासिनो दङ जायफोरा अफिसियेल 3rd ग्रेड 4th ग्रेड बिथांमोना मावगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना साख्रि जा जे जों 2 नम्बर 1 नम्बर बेखौनो खावलायहरदों जाहाथे गासैबो मोजां रोखोमै जाहाथे बिथांखौ बे सिटनिफ्राय बे गादिनिफ्राय बे चेयारमेननिफ्राय एंग्लाय होनांगौ माखासेफ्रा बुंनो हागौ किन्तु जों मानिया जोंनिफ्राय बियो सासपेनसन जाबाय बियो जों बेजों लोब्बा गैला जोंखौ दा नायसै नै मोनसे खोथाखौ आं दा गोसोखांदों बेखौबो बुंनो नाजागोन आङो नै जोंनि एक्स बिएलटि वेलफेयारनि ससाइटिनि सासे सोद्रोमा मैया जिउ गोमानांबाय बे जिउ गोमानांनाय बिथांखौ बै बेमार जाबाय थानाय समाव बिथांमोना माबा मोनसे खबर लादोंमोन नामा जेबोथ' खबर लायाखै माबाफोर उसुबिदा जादों नामा थाखा फैसानि ना माबाफोर बहाबाफोर थांनो गोनां दंमोन नामा थाखा फैसा नांगौमोन नामा बेफोर खोथाखौथ' जेबो उद्देश्यखौनो लायाखै दिनैसो बिथांखौ गोथैसालियाव अर होगोन बा सावगोन दा हाग्रामा फैलायगोन बिथां जा बिपिएमनि लिडार लान्थाया बिथाङा फैगोन मा होनानै बे खोथा बुंफैगोन बावलाय बे बुंगोन मा खेबसे खोथाखौ बियो आं नायनो रोङासै आंनो बुथारनाय जाहैबाय बेखौसो बुंगोन बियो बेनि बाहेरा मा दं किन्तु बे जाबाय दुखुनांथावनि खोथा दा फैयै फैयै मा खालामगोन बिसोरो बे थैनायनि मुङाव माखासे फैसा बाहायगोन पलिटिक्स गेलेनो बे पलिटिक्सखौ गेलेगोन बिसोरो रायजो राजाजों गोरोबनानै बेदर फिसा जागोन बेदर फिसा जानानै रायजो राजाखौ बिसोरो बुरखायगोन फै रायजो राजाफोर दिनै जों नोंथांमोननि सायावनो दङ सिफखौ जानांगौमोन बियो रायजो राजानियाव सोंनानैसो जानांगौमोन किन्तु बिथाङा बिराद भुल खालामबाय दिनै नुदों चिरां बाक्सा क'क्राझार नांलाय खमलाय बुलायगासिनो दङ मा बेलाय बेखौ सोर खालामदों बिपिएफआ पलिटिक्सखौ गेलेनानै राजनितिक लाबोनानै दा ओरैनो बिथांमोना नंखायखौनो मोजां लामाथिं थांनो नागिरनायाव जों परिबर्तन नागिरनायाव बिथांमोना जोंनि सार बिथां प्रमद बर'खौ सोंखारिगासिनो दङ मा बिटिआर लाबोदों बिलाय मा बिटिआरनि मिनिङालाय मासै बिलाय जेबोआनो गैया बेखौसो बुंदों आरो मोनथिखायाबा बिसोरो बिटिआरनि माबाखौनो ओंथिखौनो मोनथिया बिसोरो बे उदालगुरि जिल्ला एक्स बिएलटि वेलफेयारनि चेयारमेन बिथाङाथ' एलपि स्कुलनि मिनिंखौनो रोङालै आं फंनैसो बुंनो सानदों दायो दाखालिबो एसे होखांबाय दिनै आं सनेस्वरनि सोमोन्दै फंनैसो बुंनो सानबाय बिथाङा दाखालि जाबायदि जोंनि एक्स बिएलटिनि अनिल मोसाहारि बिथांखौ पापि होनना रायदों बहाय जोंबो इनभल्भ जायो ओमफ्राय पापि बुंनायनि सोदोबा मा पापि मानो रायनांगौ बियो जोंखौ गाव पापि नंगौना नङा सासे बिग्रायारि लोगोखौ बेबायदि पापि होननानै रावजों बिबायदि रायनो मोना खारन बिग्रायारिया माब्लाबा पापिबो मावनो गोनां जायो बे थार किन्तु जों बिदि पापि खामानि मावाखै जोंनि आइडिय'लजिया मोजां औरबन्तिनि आइडिय'लजियानो जिखुनु संगठननि आइडिय'लजिया मोजां जोंनि मावनाया गाज्रि जानो हागौ किन्तु आइडिय'लजिया जोंनि मोजां खारन जों बबेबा समाव सोरखौबा गावनोबो गोनां जायो बहाबा बमबो बेरनो गोनां जायो बहाबा किडनेपिंबो खालामनो गोनां जायो
बहाबा जों बायदि बायदि मावनो गोनां जायो सरकारखौ माबा होनो थाखाय खोनासंहोनो थाखाय बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदो दिनै बिथांनि मोदोमावबो गावनि मोदोमावनो नांदो बियो गोरोन्थि जादो बियो बुंनो मोना सोरखौबा सोंखारायनानै बेबायदि मा होनना बुङो बेकग्राउन्डनि खोथाफोरखौ बिदि बुंनो मोना आं सनेस्वर बसुमतारी बिथांखौ बेखौनो बुंनो सानो इयुनफोराव जाहाथे बिदि सोरखौबा टारगेट खालामनानै इन्डिभिजुवेल खोथाखौ दाबुं आरो आं फंनैसो बुंबावनो सानदों बिथाङा बुंदों रावखौबो जोङो बिएलटिआव थाखा फैसा होगोन एबा साख्रि बाख्रि होगोन होननानै लाबोआखै नंगौ कारेक्ट जोंबो बिदि थाखा फैसा एबा साख्रि बाख्रि लुबैनानै जों बिएलटिआव जइन जायाखैमोन जोंहा इसु दङमोन जोंनियाव कनस्टिटिउसन दङ मरेल कड अफ कन्डाक्ट दङ जों बेफोरखौ गासैखौबो फरायजोबदों बबे दायखौ मावोबा मा जायो पानिशमेन्ट बबे दायखौ मावाबा जों मोजाङै मोजां रायजोनि गेजेराव थानो हायो जों बेफोरखौ फरायजोबनानैसो जोङो बिएलटिआव जइन जादों ओमफ्राय बिथाङा बुंदों जुदि हाग्रामाया जुदि बिदि बिटिसि हाग्रामा आरो जोंजों सरजाबनानै जोङो बिटिसि मा बिटिसि बिएलटि आन्दलन खालामबोबाय बिएलटि आन्दलन खालामनायनि उनाव जोङो बिटिसि सुक्ति खालामबोबाय दिनै हाग्रामाया सुक्ति खालामनायनि उनाव बिथाङा रायजोनो हगारनांगौमोन जों बिटिसिखौ लाबोबाय रायजोफोर नोंथांमोना सालायदो दानिया रायजोखौ दिनै बिथांमोना मानो सालायदो रायजोनो हगारनांगौमोन बिथांमोन आरो दिनै बे थांबाय सनेस्वर बसुमतारीया दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव साबेसे बिएलटि थैखो मार्टियार जानो गोनां जाखो सोर साबेसेनि न'आव थांनानै बियो खबर लाखो आरो सोर साबेसेनि मुङाव दिनै मार्टियार टम बिथाङा बनायखो बिथाङा हिसाब होनांगौ जोंनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सोरखौ बबेयाव बियो मार्टियार टम बे माबा खालामखो दिनै जोंनि माखासे बिएलटि आन्दलनाव मुंख्लं जालांनाय माखासे केडारफोरनाव दासिमबो मार्टियार टम बानायनाय जायाखै दिनै 17 बोसोर बिथाङा वेलफेयार ससाइटिनि चेयारमेन जानानै दिनै जेबोखौनो मावाखै बरन्स दिनै जोंनि एक्स बिएलटिनि मुङाव फैनाय माखासे थाखाफोरखौ बियो जाख्ल'दोंसो आरो बेयो जोंनि लिडार नङा बे जाख्ल'नाय सासे लिडारसो बियो आंनि थाखाय आंनि साननायाव बे सासे जाख्ल'नाय काराप्टेड बे लिडार आरो बिथाङा दिनै गावनि न'खराव कमसे कम 10-12 जन बियो साख्रि होबाय न'खरनि भाई बाहागि गासैनोबो साख्रि होजोब्बाय बिनि न'खराव दायो बेबायदि साख्रि होनो हानाय हयथ' रावबो मेम्बार गैलिया खोमा दिनै माखासे नै जोंनि बिएलटि थालांदों केडार्स बिसोरखौबोथ' बेयाव सोस'नो हागौमोन माखासे मार्टियार फेमिलि दोङो बिसोरखौबोथ' बेयाव सोस'नो हागौमोन बिनि अनगायै बियो बिएलटिनि मुङाव बेफोर साख्रिफोरखौ गावनि न'खरावसो थिसनजोबना लादों सानसे समाव मा खालामदोंमोन जोंखौ 2019आव बियो जोंनिफ्राय साइन उइथड्र फर्माव मा होनना बुङो रेभिनिउ टिकेटआव माबा सिथाबनानै जोंनिफ्राय साइन लांदोंमोन 50,000 कोटी थाखा होगोन होननानै दिनैसिम बे 50,000 थाखाखौ जों मोनदिया ओमफ्राय जोंनि गथ' गथाय फिसाफोरा सानदोंमोन हिन्जावफोरा माबा मोनसे 50,000 मोनबा माबा मोनसे अनसुंथाइ जागोन खोमा होननानै नाथाय दिनै थगायबाय दुखु मोनदों जोंनि बेयो मथा मथि 64 एक्स बिएलटि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय दिहुनना बियो जाजोब्बाय आरो अनेक बिदिनो जोंनि मुङाव बहुत थाखा फैयो गासै थाखाखौ बिथाङानो गासै जाजोबदो मार्टियारफोरनिखौबोथ' बिथाङा बेबायदि माबा खालामाखै दिनैसिम जायखौ मोजां मोनदो बिनो होदो जायखौ गाज्रि मोनो बिखौ गालांदो बिदिनो आरो मार्टियार फार्स्टिं आं दै बुंलांबाय मार्टियार टमखौथ' बानायखादिया बेयाव 17 बोसोराव बहुत माखासे जोंनि केडार थैलांनाय दोङो अन्तत बै मेम'रिखौ जों लाखिनो थाखाय बे मार्टियार टमखौ नांथारगौमोन दिनैसिम गैया 17 बोसोराव बे जेबो खबरखौनो लादिया दिनैसिम दिनैयाव लासै
जिहेतु बिथाङा नोंथांमोननि बा नोंथांमोननि केडारनि जि रां दिहुननानै जाबाय औ। नोंथांमोना बिनि सायाव मा एक्सन लागोन नैबे समाव? एक्सनखौ माने बेनो जों दा मिडियानि गेजेरजों फोरमायदों रायजो राजाया बुजि मोनथों खोनाथों सोर मोजां सोर गाज्रि सोर पापि सोर गोथार दिनै रायजो राजाया सायख'गोन खारन जोङो बहुद खस्थ' खालामबोनाय बहुद हाग्रा बंग्रा अखा बांखाजों थाबोनानै जों खस्थ' खालामनानै जि बिटिसि सुक्ति खालामदोंमोन बिटिसि सुक्ति खालामनायाव जि मोनसे अनसुंथाइ मोनदोंमोन मोनगोन जों सानदोंमोन नाथाय बिथाङा दिनै जोंखौ थगायनानै गासैखौबो जाख्ल'जोब्बाय जिहेतु 50,000 जोंनि मुङाव बिथाङा फैसा दिहुनबाय बेखौ जोङो दायो गोजौ लेभेलाव मोनसे RTI मोनसे जों माबा खालामदों आरो ओमफ्राय बेखौ जों जुदि प्रुफ मोनोबा बिथांनि सायाव जोङो गोख्रों मोनसे राहा लानायनि जों बेयाव सावरायदों